बयखौबो आङो बैसागु बोथोरखौ लोब्बा लानानै आंनि गोसो गोरबोनिफ्राय जोंनि बिटिसि बाखिन्दा, आसामनि बाखिन्दा, जोंनि भारतनि बाखिन्दा बयखौबो आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय हामलायथि जासिहरबाय रायजोफोर। जाहाथे नोंथांमोननि जि साननाय हनाया मोगथाङाव जाफुङो बे बोसोर गोदानजों लोब्बा लानानै। दा रायजोफोर मेन टपिक्सआव फैदो। दा बावखुंग्रि मोनसे मेला जानायाव जों नुनो मोन्दों मोनसे हटेलाव मै मोनो होनलायनानै। दा बेखौ ससे क्लिपखौ नायना लादो। आरो मोनसे ससियेल मिडियायाव प्रसार जादों बड'लेण्ड टुरिज्म बिटिसि टुरिज्म डिपार्टमेन्टनि जि प्रसार खालामदों कम्पिटिसन बैसागुनि, बेहाय जोङो बिहुखौ प्रायरिटि पिक्सार होनानै जों नुनो मोन्दों। नाथाय बिटिसिआव जोंनि बर'नि जि ट्रेडिसनेल बियो जि मोसानाय बियो प्रायरिटि जानांगौमोन, नाथाय जों बेखौ नुनो मोनाखै। बेयो जोंनि जाथिनि थाखाय जोबोद दुखुनांथाव। दा बेखौ नोंथांमोना ससे क्लिपखौ नायनानै लादो। मै मोननायनि जि भिडिअ ससियेल मिडियायाव गोसारदों बेखौ नोंथांमोना ससे नायदो। आरो बे बिहुनि जि प्रसार बानायदों बेखौ नोंथांमोना ससे नायना लादो। बिनि उनाव मेन टपिक्सआव डिसकास खालामसै रायजोफोर। स' मेन टपिक्सआव फैदो रायजोफोर। जि मै मोनो होननानै जि लिरदों हटेलाव, बावखुंग्रि जि हाजोआव मेला जादों बेहाय, बेयो फेरेंगा जि EM बिथाङानो एलटमेन्ट होदों नामा? बेफोरबायदि मै गावनाय, मै बेदर मोननाय हटेलाव बिथांखौ दा फरेस्ट डिपार्टमेन्टआ, आसामनि फरेस्ट डिपार्टमेन्टआ बिथांखौ सेबनांगौ। बियो बोरै लिरनो मोनखो होननानै। आरो जि बिटिसिनि जि टुरिज्म डिपार्टमेन्टआ बोरैहाय जोंनि बड'लेण्ड टुरिज्मआव खालि बिहुनि जि प्रायरिटि पिक्सार बे होनायखौ जों नुनो मोन्दों। जोंनि जि बर'नि बैसागु मोसानाय बेखौ जोङो पिक्सारफ्राव जों नुनो मोनाखै, छबियाव जों नुनो मोनाखै। बेयो जोंनि बर' जाथिनि थाखाय जोबोद दुखुनांथाव। दा बेफोर गासैबो जों जेब्लायबो मोनसे नङा मोनसे खहाखौ जोङो नैबे आदा प्रमद गभर्नमेन्टआव जोङो नुबोगासिनो दङ आरो जोङो नुबावगोन रायजोफोर। बिनिखायनो जोङो फैबाय थानाय समाव बेफोरबायदि जोंनि बर' जाथिनि कलंकिय खालामग्रा सरकारखौ जोङो मालाबाबो जोङो गनायनानै लानो नाङा रायजोफोर। बेनिखायनो फैबाय थानाय समाव नोंथांमोनहा जि भिजनारि लिडार बेफोरखौ सायख'नानै लानांगौ। जोंनि जि बिटिसिखौ जों सालायनो हागोन बे मानसिखौसो जोङो सायख'नानै लानांगोन रायजोफोर। जाहाथे भबिसतआव जोंनि बिटिसि ओनसोलनि बाखिन्दा जोंनि बर'फोर खुनु फैद' जेबो लस जाया, उन्नति जालाङो। खुनु फैद' जोङो जेब्लायबो गाहायाव थाङा, गोजौआवसो थाङो। बेफोरबायदि जों लिडारखौ जों सायख'नानै लानानै भबिसतआव जेब्लायबो जोङो बेफोरबायदिखौ जोङो सायख'नानै लानानै जोङो उन्नतिनि लामाखौ जोङो नायनो हायो। बेखिनिखौ बुंबाय दिनैनि बे बैसागु बोथोराव। आरो साफ्रोमबो बैसागुनि आंनि गोसो गोरबोनिफ्राय आरो खेबसेबाव हामलायथि बावहरनाय जाबाय रायजोफोर। स' लोगोफोर, नोंथांमोनहा आंनि चेनेलाव गोदान फैदोंबा अननानै साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम आरो शेयार खालाम। गोजोन्थोंसै रायजोफोर।